खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव जागायबाय गिख्रंथाव दावहा। येमेन हौथि बिग्रायारिफोरनि सायाव आमेरिकाया फिन गाग्लोबदों। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव सा 12 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जागायबाय आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव येमेन हौथिनि गासै सा 12 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आमेरिका येमेननि थाव फोथारावबो गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायाव सा 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो हौथि बिग्रायारिफोराबो गोजा लैथोआव आमेरिकानि दावहानि जाहाजफोरखौ नोजोर होनानै गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव आमेरिकाया हौथियाव गाग्लोबनायखौ बन्द खालामालासिनो गाग्लोबबाय थादों। खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव जागायबाय गिख्रंथाव दावहा। येमेन हौथि बिग्रायारिफोरनि सायाव आमेरिकाया फिन गाग्लोबदों। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव सा 12 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, आमेरिका आरो येमेन हौथिनि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जागायबाय आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव येमेन हौथिनि गासै सा 12 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आमेरिका येमेननि थाव फोथारावबो गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायाव सा 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो हौथि बिग्रायारिफोराबो गोजा लैथोआव आमेरिकानि दावहानि जाहाजफोरखौ नोजोर होनानै गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव आमेरिकाया हौथियाव गाग्लोबनायखौ बन्द खालामालासिनो। गोजोनथाव खौरां, माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, एलकेजि, इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।